हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों। आंनि गोदान भिडिअआनो जाबाय जों माने पार्लाराव फैदों आरोना, लोगोसे सोर सोर फैदों मा खालामजानो बिदिबा नोंथांमोना भिडिअसनि गेजेरजों जोबजासिम नायलांदो। स' नैबे पार्लारावनो आं माने जिरायनानै दं आरोना, बायजोआव नै बेनो आरोना। स' आङो सिङाव दाहैयो देखायगोन आरोना, ओरैनो जास्ट मामि गोदोरबो मामिबोन मेगन मुसुगुर फुननो फैदो होनदो। हाय होनदो। नै इथिं खानायबो जादो होनदो। मेगन मुसुगुर फुनजाग्रा गोजा ना, खानाय बोजाग्राया खानाय बोजागासिनो। हाय होनदो हाय। हाय पार्लार मालिका खानाय बोगासिनो। जोंहा बिब'आव फुजाबाय आरोना, माने दासो फुजानो मोनबाय। ओरैबायसा मानसि माने खानाय बोनाय मुसुगुर फुजानाय जोबोद मानसि फैदोंमोन आरोना, ओमफ्राय माने आधाखौ थिनहरलायनाय जादों। ओमफ्राय जोङो जेन थेनसो मोन्दों आरोना गाइस। नै आं दाना फुजाबाय आरोना, ओरैनो जा ससे लाबाय आरोना आङो भिडिअखौ गाइस। आं फुजाखांबायानो फाइनेलि, नोंथांमोना नायनो हागोन आरोना। दा आं खाथियाव देखायनो हागोन आरो। माने जोङो माबायाव फैदोंमोन आरोना, माने बिउटि पार्लाराव फैदोंमोन मेगन मुसुगुर फुजानो होननानै बरबरियाव फैदों आरोना। माने आङो मोजाङै मेगन मुसुगुर फुजानो होननासो फैखादों नालाय, थेवबो माने फुजा हलाव माने गाबोन ना फुजाया, ओमफ्राय जों खनसेसो हाबनो नागिरदों आरोना। थ' नोंथांमोनजों माने एसेबाबो शेयार खालामगोन आरोना आङो, भिडिअ खालामनो नागिरदों। थ' नोंथांमोनखौ बेखौनो शेयार खालामनो सानबाय। बिदिबा नायलांबाय थादो ना मा बुङो। बिदिबा लेट्स गो। फाइनेलि माने फुजाया बरबरियाव, माने बांसिनानो बरबरिनि फुजाखौ नायनो फैयो नालाय मिथिखागोन आरोना। बेनिफ्राय माने गेट मोनबाय फाइनेलि, बरबरि दुर्गा फुजानि गेट मोनबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेखौनो माबोरै साजायनाय जादों। जोंनाथ' बेयावनो बांसिन नायफैखायो नालाय, बरबरियावनो बेयावनो फैखागोन जोङो। लाइट दखान साजायबाय थादों आरोना, माने गाबोन नालाय। नैबेनो गेटआ, बरबरि आनसलिक बाथौ फुजा बरबरि होदों आरोना गेटआव लिरनाया। दासो माने एसे दंबावो आरोना। दंबावो आरोना खालामनो, बेनिफ्राय जाजोबाखै। भिडिअ हाबबोबाय आरोना, ओमफ्राय बेयाव खालामनांगौ बहुद दंबावो। माने बेयाव एक्सट्रा हाबनाय एक्सट्रा ओंखारनाय खालामगोन आरोना, बेयाव खुन्था गायनो दंबावो आरो। ओमफ्राय जाजोबाखै नालाय गाबोननिफ्रायसो। बे मा बियो गोदान खालामदों ना। थ' जाय बरबरियाव दुर्गा फुजा नायनो फैयो बिसोर मिथिखागोन आरोना। नै बेफोराव माने दखान होगोन आरोना, खालामलांगासिनो। जों माने हलखौ नायनो फैबाय आरोना, फुजानि आगोथियानो माबोरै जादों। नै बेनो आरोना बरबरि थानसालिया, बरबरिनि दुर्गा फुजा थानसालि आरोना। नै बेयाव मोसानाय मुसुरनाय सल' खननाय स्टेजआ बेनो। हो बबेथिंबा ओइथिंसो खोमालै, हरसै बाजारनि गेट जागोन आरोना, जाथ'वाखै। ओमफ्राय जाथाराखैबाबो आङो भिडिअ लाजोबनोसै, फुजाया गाबोननिफ्रायसो नालाय। हाबफैदों आरोना जोङो बिथिं मिना बाजार सौखि गाखोनो मा मा गाखोनो नुसै आरोना।
gथ'फोरनि सुइटार बायना हाबसोदो खिन्थु सुइटार नांलायसिगोन ना गोदान नों इखौ गाज्रि बायना लानांगोन जा गोदोरखौनो ना मा थाबैखौ मा mana dah tutup dah lagi deh kita Halo, nah. Ayo dulu, ha. Sudah? Mana kau? Nang mana? Nyanyi kan aku. Nyanyi kan aku. Sudah gitu kan nang. Beri Saya selalu. Apa kai? Apa nih ini lagi? Đây này, mình lên cái này kìa. Mana sudah berita mana sih? Nama tim mana? Ya lo kepo. Lani mana ada lu? Ini dia dah. Sampai guys. Mày đi làm cái nào xin được làm cái việc là đi. Mày ra mày ạ. Kita simpelan batang guys. Tahu mah? Puja kali lagi mulai sih kan guys. Jadi ini jas kita meja bay berai meja bay. Biauno so zai zai bicara mana bol bol ini puja naik excited. Tapi mana sabai? So, sih, di kondi kene sabai na?